belai hambai tini newa sal soban sipai yaparo joto amsai ni borong menang adong sorotno tini newa salangkai 184 jona bongso porongporai sini Maharaja Bir Bikram 144 toma asaimani sal o salno ruk sabai जों सिमना हेजामारा तिप्रामथा पार्टी अफिस कुरुम कुथुमखाय आमसाइनि आदं रक जों बिने आसाइमानि सालनो हहम ददमखाय खा बाक्सा खा थांसा याफ्रि याक बाक्साखाय जों खा गाहामबाय गुबै बायखौ खा बायखाय जों बिने आसाइमा सालनो पालायनाय बिने आसाइमानि सालनो रुक साबै जों सिनेव हेजामारा आमसाइनि सिने बाजार हियाखायबा सिने साबजुनाल ओ हेजामारा सिनी तिप्रामथा पार्टी ऑफिस गानाने सिनी क्लब याखायबा सिनी ओ हेजामारा पीसी सेंटर साखाम नाइकल नगो जों जतो पालबाक साखाय खा काहाम बायके आबनो परिष्कार खलायलायका आबनो यागुलो साखाम नगो साखाम नायजाकनाय रखनो फायै जों किसा साजाकनाय बरखनो जतो कुरुम कुथुम खा बाक्सा खा थांसाखाय बरखनो आबो जाजाकनाय याक बेलक लायखा नंजाकनाय तेरिखा आय याक बेलक लायथानि जों कुरुम कुथुमखाय सिनि तिप्रामथा साखा संगठननि बरि बदल सिखला बदल याखाबे सिनि एडिसि हास्ते हापांनि सिनि सेबक रक बरक सुनो सुबाखा जतो पाल बाक्साखाय सुबा लायमानि बिसिनतै जों गोबाग्रानि आसायमानि सामनो पालाय लायखा आबहायखाय जों जतनो खा गाहामबाय गयनानि मुसुङो तिप्रा हास्ते हायुङो गोरों गोरों जागाबो दिनै अबाहायखाय जों पालायलाय दङ सिनो पालायलाय थानि सिनि आमसाइनि बरमगोनां एमडिसि बाइक बाताय कप्लाय इंजाक बरमगोनां रबिन्द्र देबरमा सारबो फायाखय जोंनो कुरुम कुथुमखाय खा थांसा खा बाक्साखाय आमख्लायलाय थानि पार्टिसिप खायका बनबो बेलाय हाममाय मारिबो तेबो फायने दंमानि सिनि बरमगोनां एमएलए आमसाइनि बिश्वकटु देबरमा सार बो सा खामया बाय फायमानलिया आबोनि बागै कक्रै हायबोनो जों खा थांसा खा बाक्सा जत खाय खलायलायका आबोसो मुलकक अशोक साइनो जतनो हामबाय सबानि सेबाय याफारो।